खुलुमबाय आंनि मुङा सानसुमा खाख्लारि आं माने बेखौनो बुंनो सानो जे माने मा बुंनो आरो आंहा मोनसे बै समाव गोसोम सानमोन आंनि आथिं दोंसे लस जानांबाय आङो जाथाया जाहैबाय फार्स्टआव एड्रेसखौ खोन्थाग्रोना लानि आं सनितपुर डिस्ट्रिक्टनि राङापारा हालामनि बेनिफ्राय आं जेब्लानोखि थांनाय बोसोर 2020 7 फेब्रुवारियाव आं जोंनि नरेन्द्र मदि सारखौ क'क्राझाराव नायनो थांदोंमोन बेनिफ्राय थांनानै फैफिननायाव आं राङापारायाव स्टेशनावनो हर थानानै आं डाइरेक्ट खामानियाव जइन जाफैदोंमोन आरो बेनि उनाव खामानियाव जइन जाफिननायावनो आंनि आथिङा बिदि एक्सिडेन्ट जानानै बिदि लस जानो गोनां जाबाय आरो माने दा उपाय गैया आं दा न'बो गैया आरो आंहा पेरेन्टसबो गैया बायदि न'आव दं ओरैनो आदै मादै दङ आबै दङ बेनिफ्राय बिमा बिफा गैखाया उन्दैनिफ्रायनो ओमफ्राय आं दा बेयाव दा नै हजाइ डिस्ट्रिक्ट लामदिं एरियायाव आं थायो बेयाव जायनि आन्दाराव आं खामानि मावदोंमोन ना बिसोरो माने आंखौ मोनसे न' फिसायाव दोनदो आरो बेयाव ओमफ्राय जानाय लोंनाय बिसोरो रेसनफोरखौ होयो होनायालाय ओमफ्राय आथिं लागायना होगोन होनना बुंदो बै नकलि आथिंखौ प्लास्टिकनि ना मानि बेनिफ्राय दा गावसोरो लागायनो हायाबो होनना बुंदो आरो हायोबा बिदिनो नोंसोरनि गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे मदद बि होनना बुंनायखाय आं बुंनो गोसो जादों आरो जेनेबा जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट दं आसाम गभर्नमेन्ट दं बिसोरो माबा मोनसे मिलायनानै आंनि आथिंखौ लागायना होब्लाबो जागौमोन आरो मानोना आंबोथ' मावना जानो गोसो दं बिदिनो ओरैनोलाय आरो मा बुंनो आरो दा बेखौनो आं खावलायदो जेनेबा जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआ एसे नायफिनब्ला हामगौ जेन आं इयुनाव मोजांनो माबा मोनसे बेबस्था मावनानै आं सोलिलांनो हायो आं बेखौनो आसा खालामो आरो ओरैनोलाय माथो खालामनो जोनोम जाबाय जेला बेफोरबायदि आंथ' जानो होननाबो जायाखैमोन बेफोरो माया जाहैबाय मोनसे बेनि थाखायनो जोबोद हालोद खाराब आरोखि बेखौनो गुरै खावलायनानै थाबाय गोजोन्थों।